खय बोसोर जाखो आबै नोङो आयु बे 80 बोसोर जाबायगोनहाय 80 बारबायदां बारसिगोन मेगनाथ' बाराल'ना आबै नुथारलाहाय खोमाया हले खोनायोना आबै मेगना बारा नुथारला नैबे थाइसेया नुथारला बोरै माला नैबे माबाजोंहाय सोरनिफ्राय सिथर बेरबोदों बेनो माबा एसे गाज्रि लोमजानाय साजानायथ' गैया गोदोनि बुरि ना जानला मोनला बेमार जालाबायाना आबै गोरायैनो दंबावोसो नै आबैया मेगनाल' बाराल'ना खोमाया हले खोनायो खानाया बारा मोनजोबबावाखै माथो गोसोम दंबावोसो ना बेना दंबावोसो जोंनासो मोनबावबायसो गोदोनि बुरि बुरिया थिगैनोहाय गोदोना बारा बेजाल जायामोन गैलान्दां भिडिअ खालामदा आबैखौ नै देनाफोर माबागोन ना बुरि रोखोमनि बुरि ना मबाइल नायनो लुगैगोन ना लुगैया मबाइलखौ नुलाना बेखौनो नुलाबा हनै राव खोनायो मेथाइ माबानाय गासिबो ओमफ्राय फिसाफ्रा साबसिनलाय आबै नोंना आंना औ आं दा होनसै साबसिनलाय आदनदां हौवाफोर साबसे आबै सानैल' ओमफ्राय हिनजावफोर 6 जन साबा साब्रै लाइसारि मोनसारि सानसारि आयु साब्रै 6 जन 8 जन हौवाफोर 6 जन हौवाफोर 2 नोंखौ आबै मबाइलाव हगारसै आङो दे हगार गावहाथ' 80ल' होनदों 80नि बारबाय खोमा ना बारसिगोन 80 जाया बियो 80ल' जानाय नङा 100सो जायो 100 बारबाय बिसिना बाराबा मोनानो आजां थांबाय बिसोरनो आरो बे फिसाजोफ्राथ' समान बुरिबावबायसो बे आइनिया नैबे खाथि नानैथ' बुरिबाय बेहा मा देरसिन फिसाजो देरसिना बेनो देरसिन बियो औ दे जाबाय बिदिनो आरोबो औ गाला हनै फिसाजोखौ लांनो नागिरदों माबा जोंहा बुरगासिनो